खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ भारत आरो भुटान सिमाजों नांजाबनाय बदलाफारायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजियाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिया डिमाकुसि ओनसोलाव थांनाय बावैसो सान सिगां नखरसेयैनो सानै सुबुंखौ मैदेरा जायगायावनो जिउ फोजोबनानै थांदोंमोन आरो मैया 52 बोसोर बैसोनि रनजित कुजुर मुंनि आदिबासि सुबुंखौ बुथारनानै जायगायावनो जिउ फोजोबो। थारैनो मैदेरनि उदखारखौ फोजोबनो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा होबथानो हायाब्ला बेफोरबादिनो सादारन दाय गैयै सुबुङा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानो गोनां जाबाय थागोन। डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय बदलाफारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंखौ 52 बोसोर बैसोनि रनजित कुजुर होनना सिनायथिनो हायो। बदलाफारा साहा बागाननि मावग्रा आरो साबा गथ'नि बिफा। साहा मावग्राफोरा मैदेरनि दाङाबाजिनि बेरेखायै गोख्रोङै सोमावसारदों। नैथि खौराङाव दङ फिन आरोबाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा हमदों। आथिखालाव रायजोआव गोबां फेग्रा मुवा एबा ड्राग्सनि फालांगि खालामखुमानाया बारानिफ्राय बारा जानो हमगासिनो दं। थिग बेबादिनो मैया फुङाव श्रीरामपुराव 1.5 कौटि रांनि बांसिन ड्राग्स हमनो हादों। गसाइगाव महकुमा पुलिस आरो श्रीरामपुर पुलिसआ गंसे बलेर' गारियाव गोबां बिबांनि ब्राउन सुगार फेग्रा मुवा एबा ड्राग्सखौ सिखावै साप्लाइ खालामनो थाखाय जगायबाय थादोंमोन। बे जगायनाय खौरांखौ मिथिनाय लोगो लोगो श्रीरामपुर पुलिस आरो गसाइगाव महकुमा पुलिसआ ड्राग्सनि गाहाय जगायग्रा अमित कुमारजों लोगोसे NL97CC 4268 नम्बरनि गंसे बलेर' गारिखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि हमजानाय अमित कुमारनि न'खौ बिहाराव होनना मिथिनो मोननाय जादों आरो खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंनि समाव पुलिसआ गुवाहाटीनिफ्राय बिहार फारसे थांबाय थानाय समाव श्रीरामपुराव मोनसे अपारेशन खालामदोंमोन। बे जब्द खालामनायावनो 1.5 कौटि रांनिबो बांसिन फेग्रा मुवा एबा ड्राग्स हमनो हादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला जब्द खालामनाय ब्राउन सुगारनि बिबाङा 1 किल'ग्रामसो जागौमोन आरो बेनि बेसेना 1.5 कौटि रांनि बांसिन जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ भारत भुटान सिमा साखाथिनि 1 नं बिष्णुपुराव मोनसे जाथाय। मानास हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय मैदेर नायदिंग्रा बादायाव 16 बोसोर बैसोनि अगनि बिश्वास मुंनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे हिनजावसाया गावखौ फोथैना लादों। सानथाम सिगां अगनि बिश्वासनि बिफा सुनिल बिश्वासआ रुंसारि जादोंमोन। फानबारि थानानि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरो। बे समाव गावखौ फोथैनायनि जाहोनखौ मिथिनाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि कारुवाजानाव 11थि हायुङारि हेन्डलुम सान फालिदों। मैया बाक्सा जिल्लानि कारुवाजानाव बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि हाबाफारिनि गेजेरजों 11थि हायुङारि हेन्डलुम सान फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया थांनाय 4 बोसोराव आखाइ इसान आरो सि जोम दारिमिनफोराव जाफुंसारनायनि थाखाय गोजोननाय फोरमायो। मैयानि हाबाफारियाव बडलेण्ड मिशन 2025 नि सिङाव मोनब्रै क्लास्टारनो साबसिन क्लास्टार बान्थाखौ बिटिसिनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया गथायनानै होयो। हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आबो बाहागो लादों। बाथि खौराङाव दङ इउपिपिएल दोलोनि मावथिया बिजेपि दोलोनि मावथिखौ बुदों होनना खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय। 26 नं दारांगाजुलि बियाबनि 4 नं दक्षिण कुमारिकाटा बिसिडिसिनि सिङाव थानाय मादारबारि गामियाव थांनाय 5 आगस्ट खालि इउपिपिएल दोलोनि गायसनथाइ साननि हराव अरुणोदय आसनिनि आर'जलाइ राननायाव रां लानो मोनैनि इउपिपिएल दोलोनि मावथिया बिजेपि दोलोनि मावथिखौ बुदों होनना खौरां बिजोङाव फोसावनाया नंखाय। बेवहाय अरुणोदय आसनिनि आर'जलाइ राननायाव इउपिपिएल दोलोनि मावथिया मुलाम्फागिरिनिफ्राय 500 रां लानाया गोजाननि बाथ्रा। सासेबो मुलाम्फागिरिनिफ्राय थाइसेबो रां लानाय जायाखै। बिजेपि दोलोनि मावथिफोरा बेखौ नंखायसो साजायदों। बेयावहाय मानिबाफोर बाथ्रानि दान्थे बिदान्थे जादों जानो हागौ, नाथाय जेबो बुलाय सोलाय दाङाबाजिबो जायाखै। बे दावरावआ बिजेपि दोलोनि मावथि लंके राजबंशीनि थाखायसो जादों। सादारन अरुणोदय आसनिनि आर'जलाइनि थाखाय बेले बेजेया बेफोर बाथ्राखौ रोखायै बुंथिना होदों तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि मावफुं सोद्रोमा प्रबिन बर'आ।
द'थि खौराङाव दङ तामुलपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव आबाद बिफाननि हेफाजाबाव आबादारिफोरनि सांग्रांथि मेल खुंदों। तामुलपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जिल्ला आबाद बिफाननि हेफाजाबाव मैयानि समाव आबादारिफोरनि सांग्रांथि मेल खुंनाय जायो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 ब्लकनि आबादारिफोरनि नुजाथिनायाव बे मेलखौ खुंनाय जायो। बे मेलाव बिजेपि हान्जानि आबाद बिफाना गामि ओनसोलनि आबादारिफोरजों माखासे आयदाफोरनि सायाव सावरायदों आरो सरकारजों सावरायनानै बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थांखि लागोन होनना फोरमायथिदों। आसाम बिजेपि किसान मर्चानि गाहाय नेहाथारि रनजित भट्टाचार्यआ बे जथुमनि थांखिफोरखौ बेखेवनानै होयो, जेराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो बाहागो लायो। स्निथि खौराङाव दङ बिटिआर सरकारा फिन चिराङाव हानि फोरमान बिलाइ रानदों। बिटिसि खुंथाया जोबनो गेजेराव दानसेसोल' सम दंसैयावनो खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गोबां गोख्रै खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। माब्लाबा फोरोंगिरि थिसननाय, माब्लाबा ग्रेड 3, ग्रेड 4 नि साख्रि थिसननाय, सरकारि आसनिफोर राननाय बायदि बायदि। बेबादिनो मैया इएम रनजित बसुमतारी आरो बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायजों 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय फाथालसाना दावराय गाबनाय ओनसोलाव 117 नखरनो हानि फोरमानलाइखौ राननानै होनाय जायो, जायखौ गोलाव सम हा नामजारि गैजायै रायजो राजाफोरा इएम रनजित बसुमतारीजों लोगोसे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ साबायखर बावो। 8थि खौराङाव दङ कामाख्या बसुमतारीनि डकुमेन्टफोर गोमादों। सनितपुर राङापारा गावजेंबिल गामिनि प्रणब बसुमतारी आरो पनसुमी बसुमतारीनि फिसाज्ला कामाख्या बसुमतारीनि गासै फोरमान बिलाइ गोनां बेगा मुरखं सेलेकनिफ्राय रङियासिम फैबाय थानाय ट्रेन नं 158996 रेलगारियाव थांनाय 6 आगस्ट खालि राङापारानिफ्राय रौतासिम थांबाय थानाय समाव बेगखौ लाफाना ओंखारनो रोङैयाव ट्रेनावनो थांफाजोबो। बेनिखायनो सोरबाफोर मोनदोंब्ला 9707772631 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। 9थि खौराङाव दङ मिरु रेलवे मन्त्रि अश्विनी बैष्णबआ रोखा खालामनानै होबाय बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै क'क्राझाराव रेलवे कच फेक्टरि गायसननायनि दा जेबो थांखि गैया। बिथांनि मख'नाय बायदिब्ला थाखानाय रेलवे कच फेक्टरियानो थोजासे। एमपि जयन्त बसुमतारीनि सोंथिनि फिननायाव मिरु रेलवे मन्त्रि बिथाङा बेबायदि फिननाय होदों। 10थि खौराङाव दङ गोमानाय इउटुबार रसमा बाला ब्रह्मखौ मोनफिनबाय। थांनाय जुन दाननि 9 खालार खालिनिफ्रायनो गोमाना थानाय इउटुबार मिसेस रसमा बाला ब्रह्मखौ नखर आरो प्रशासननि खावलायहरनायाव बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा गोबाव समनिफ्रायनो नागिरनानै गोबां नाजानायनि उनाव बिथांजोखौ थांनाय 5 आगस्ट दाननि हरनि 11 बाजियाव बेंगालर हालामनि सिकाबि दारख्लु होननाय जायगायाव सं दाननानै मोनफिननो हायो आरो नखरनि बिथोन बायदि 7 आगस्ट खालार खालि आफादनिफ्रायनो गुवाहाटी बिरखं गाथोनसिम नखरनि सुबुंनो गथायनानै हरनाय जायो होनना बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशना मिथिहोदों। 11थि खौराङाव दङ फैबाय थानाय बड'लेण्ड बिसायख'थिनि सोमोन्दै सिएम प्रमद बर'नि बिबुंथि। फैबाय थानाय बड'लेण्ड बिसायख'थिनि सोमोन्दै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बुंदों, उदांस्रिनि उनाव बियो गिबि खेब बे ओनसोला बेबादि गोजोनखौ मोनदांथिदों। सिगाङाव गले गले हिंसा, थैनि बाना आरो गोजोन गैयै जाथायफोर जाबाय थायोमोन, नाथाय इउपिपिएल सरकारनि सिङाव सोलायनाय फैदों। मानसिफ्रा फारागथिखौ नोजोर होदों आरो मोनदांदों। जोंहा फोथायनाय दंदि इउपिपिएलआ रायजो राजाफोरनि गोख्रों मदद मोनगोन। दायो गोजोन गायसननायजों आबुङै जौगानायाव गोसो होगोन। बिथाङा इयुननि थाखाय मोनसे मास्टार प्लेन थियारि खालामनायनि लामायाव दं आरो गासैबो हारिनि सिनायथि, राव आरो हारिमुखौ रैखाथि होनायाव अरायबो थागोन। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आयेन बायदियै हा रैखाथि बायदि आयेनफोरखौ राजखान्थि खालामनो नाङा। आयेनफोरा उदांस्रिनि उननिफ्रायनो थागिबिफोरनि हा आरो सिनायथिखौ रैखाथि होनो थाखाय सोलिगासिनो दं आरो बेफोरखौ मान होनांगौ होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बुङो।